थारैनो दिनै आङो आंनि खोथा नङा बिपिएफनि जे देरहासारनाय हाग्रामा महिलारि बिथांनि जे दैदेननाय आरो बिथांनि जे बिसायख'थिनि माखासे आदब खायदा बिनि थाखाय जे दिनै जोङो 11टा बिपिएफ हिसाबै बादायदोंमोन आरो 10टायाव जों देरहासार जानो हादों। बे देरहासार जानायाव आङो थारैनो जोंनि बिपिएफ दलनि आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौनो धन्यबाद होनांगोन। मानो होनोबा बिथाङा केन्डिडेट सायख'नायनिफ्राय आरम्भ खालामनानै केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिसायख'थिनि जे माखासे आयदा आदब खायदा कौशल बेखौ जेरैबायदि बानायबाय सोरजों लोगो जानानै जों बिसायख'थिखौ बादायोब्ला गोरलैयै देरहासार जानो हागोन, गासैबो जाफुंसार जानो हागोन। बेनि गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै एनडिए दलजों गोरोबनानै जे बिथाङा बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखिखौ लादों आरो बिनि गेजेरजों खामानि मावनानै जों देरहासार जानो हादों। जुदि इलेक्सन स्ट्रेटेजिया जोंनि माखासे रनकौशला थिग टाइमाव जोङो जोंनि आसल बन्दुफोरखौ सायख'नानै लानो रोङामोनब्ला आरो आसल बन्दुफोरजों थाफानानै खामानि मावनायखौ जुदि जोङो जोंनि स्ट्रेटेजि हिसाबै लानो रोङामोनब्ला एफा बुरजा इलेक्सनाव जोङो नैबे केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। आरो दिनै जोंनि देरहासारनायजों लोगोसे एनडिए हिसाबै जों जे आरोबाव 7 बिजेपिनिफ्राय केन्डिडेटफोर दंमोन बिथांमोनखौबो जे एफाग्राब गोब्राब माखासे बादायलायनाय जे गिथाव बाथाव मोनसे जेनगोन ना देरहागोन बेबायदि गोनो गोथो थासारिनि गेजेराव जे जोङो बे मोनब्रै समष्टिखौ नुदोंमोन, अब्लाबो जे बे मोनब्रै समष्टियाव दिनै बिजेपिनि एनडिएनि केन्डिडेटआ जे देरहासार जानो हादों। आंनो दिनैहाय बेवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि रनकौशल इलेक्सन स्ट्रेटेजिखौ बिथाङा जे बिराद गेबें भाबै लानानै थांनाय इलेक्सनखौ जे बादायदों बेनिनो फिथाइ हिसाबै जों दिनै मोननो हादों होननानै आं सानो। आरो दिनै जोङो बिटिसि ओनसोलनि जायफोर भटदाता रायजोफोर, जायफोर भट होग्रा आइ आफा रायजोफोर, जोङो बिसेसकरि एनडिए हिसाबै गेलेनायाव जोंहा मोनथाम बिथिंनिफ्राय फायदा जादों। बेयो जाबाय बिपिएफ हिसाबै बिपिएफआ गावनो बिराद सक्तिशालिखा आरो बिपिएफनि भटारानो दिनै बेवहाय जेरै नायो बिथिंजायनो बांसिन नुयो। आरो बेजों लोगोसे बिजेपि थाबाय एनडिए हिसाबै, एजिपि थाबाय एनडिए हिसाबै, बे मोनथाम दलनि खौसेयै जुजिनायनि जे बिसायख'थि बेवहाय जोंनि बिपिएफ बिजेपि एजिपिनि भट होग्रा जायफोर रायजो राजाफोर सापर्टारफोर मावथिफोर बिथांमोनहा खौसेयै खामानि मावबाय बिपिएफआ बिथांमोनजों खौसेयै मावबाय आरो बिपिएफनि भटार बिजेपि एजिपिनि भटारफ्राबो जयैनो एनडिएनि केन्डिडेट हिसाबै जेराव जे जायखौ केन्डिडेट हिसाबै थिसनदों जाय पार्टिनि बेनो होनानै देरहासार जाहोनो हादों। बेवहाय जोंहा बिराद मोनसे गिदिर सक्ति आरोबाव जोंहा जग जादों। आरो बे मोनथाम सक्तिया मोनथाम गोहोआ लोगो नांनानै जे जोङो जुजिदों बेवहाय खुनु दिनै जोंनि उल्टा हान्जाफ्रा थावरिनो हायाखिसै। बिथांमोनहा दिनैहाय बारहुंखाजों बुखार जानाय बायदि जेरावबो बुखार जाजोब्बाय, थेर बेथेर जाजोब्बाय, सोरलां बोरलां जाजोब्बाय। बिथांमोनहा दिनैहाय बेवहाय खुनु नाम गन्ध गैयै बे अबस्थायाव थानो गोनां जाबाय। दा बिनि थाखाय जों दिनैनि बे बिसायख'थियाव देरहासारनायाव एक सेथिया बिपिएफनि राजत्व, बिपिएफनि सक्ति, बिपिएफनि गणभित्ति बेखौ जों बिटिसि ओनसोलाव जोंनि बिपिएफआ दिनैहाय गायसननानै लानो हाबाय। जोङो बिटिसिनि जौगाखांनायनि रैखाथिनि आरो बिटिसि समाजनि जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनांगौ आंना उद्देश्यआ बेल'। बेवहाय आं मन्थ्रि जानाय मन्थ्रि जायै बे आंनि जेबो इसु नङा, आंनि मोनसे दाबि दावाबो नङा। आरो बेखौ लानानै आङो खुनु नेताजों खुनु कर्मीजों खुनु लोगोफोरजों सावरायनायबो आंनिफ्राय नोंथांमोना खोनानाय नङा आरो इयुनावबो आं सावराया। निस्सय थागोन, मोनसे जिल्लायाव सासे मोनोबा मोजां। मोनबा जिल्ला दं जिहेतु मोनबा जिल्लायावबो जोंहा मन्थ्रि जानो हानाय जोंनि गोबां गागि गोरों आखा फाखा दैदेनगिरिफोरानो देरहालांबाय। बिथांमोनखौ जोङो साफा मोनफा जिल्लायाव दायित्व होनानै खामानि मावहोनो हानाय बायदि मोनबा जिल्लानि 7 मन्थ्रि मोनबाथ' मोजां। आरो बेखौनो हयथ' जोंनि दैदेनगिरिया रायलायगोन, दाबि खालामगोन। आरो उनाव बेसेबां मोना बे आलादा बाथ्रा, खिन्थु मोनसे खोथाया बे
जोंना लक्ष्यआ उद्देश्यआ बिटिसिखौ गोख्रों खालामनाय रैखाथि होनाय बिटिसिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनाय आरो बिटिसि समाजखौ जोङो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय खौसे सान्थि आरो आवगायलांनाय डेभेलप जानाय बेल' जोंनि मोनसे उद्देश्य मन्थ्रिया बेसेबां मोनो मोना बे जोंनि उद्देश्य नङा जोङो बिसायख'थियाव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेनाखै इउपिपिएलखौ गाज्रि फेजेनदों जोबस्रांहोदों धंस खालामदों होनोबा बिटिसिनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो रायजो राजाफ्रा थगायनानै राजनिथि खालामनायखौ मोजां मोना खुगायावल' गोदै गोथाव गिदिर गिदिर बाथ्रा बुंलानानै आन्दायद्ला होनानै आखाइजों जेबो मावै मोगथाङाव जेबो जाफुङै बेबायदि खान्थिनि राजनिथिखौ बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोजां मोना 5 बोसोराव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन इउपिपिएलखौ सरकाराव फज'नानै 5 बोसोर थांनाय बिथांमोननि सरकारनि आमोलाव बिथांमोनहा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय अख्रांनि हाथरखि थुख्लायनाय बाथ्रा सिमाङावबो जाया मोगथाङावबो जाया माखासे बाथ्राफोरखौ जबानफोरखौ होनानै जेरैबायदि खामानि मावगोन होननानै फोसावबाय जेखौनाखि बिथांमोनहा जिन्दगि मावनो हाया आरो बेनि थाखाय दिनैहाय रायजोफ्रा जबाब बिदों जे नोंसोर जे इसिबां मावनायनि बाथ्रा बुंदोंमोन इसिबां जे जबान होदोंमोन बिनि मोनफा मोनफा उदाहरनखौ होलाय बिनि मोनफा मोनफा गासैबो माने मावनायनि फिथाइखौ देखायलायसाय दिनै बिथांमोनहा होनो हाया आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजोफ्रा माने फोथायखेबस' खालामदों थगायदों आरो बिथांमोनहा गावसोरखौल' नायदों बिटिसि आइ आफा रायजो राजाखौ नायाखै बिथांमोनहा फोथायजाथाव लिडार नङा बे दला फोथायजाथाव दल नङा आरो बे दलनि दारै जेबो जाया बे दलनि दैदेनगिरिफोरनि दारै जेबो जाया नैबेखौ रायजोफ्रा 100% दिनैहाय प्रमान सहकारि मोननानै दाख्लैनि बिटिसिनि इलेक्सनावनो जोगारखादों एमएलए इलेक्सननि दारै जोगारदों बे नङा बिटिसि इलेक्सनावनो जोगारखादों बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेनदों आरो बेखायनो दिनै राजनिथियाव रायजोआसो राजा रायजोआसो भट होगोन आरो रायजोनि भटजोंसो देरहानो हागोन रायजोखौ गोसोआव दुखु दावदाब होयोबा रायजोखौ थगाय थसि खालामोबा रायजोनि साननाय हनायखौ फेलें खालामोब्ला बेवहाय रायजोफ्रा भटदाता रायजोफ्रा बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ आरो बेखौ माब्लाबाबो नैथि खेबनि थाखाय सायख'नानै गोहोआव लाबोआ आरो बेखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफ्रा गोख्रों रोखोमै फिन साजा होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोननि हेंथायै भटखौ होनानै बिपिएफ हान्जाखौ 28टा देरहाहोदों सरकाराव लाबोदों आरो बिटिसिनि सरकाराव लाबोनायनि उनाव जा एमएलए इलेक्सन जाबाय आरो बेवहाय जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम माने मोनसे सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों आरो बिसोर माब्लाबाबो जाखां हाला जोबस्रांबाय बिसोर धंस जाबाय राम नाम सत्य है बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला माने देरहासारनायनि माबा हिसाबै एचिभमेन्टनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जों बेखौ बुंनो हायो सरकार हिसाबैथ' जोङो बिटिसियावबो दं आसामावबो दिनै एनडिएआनो सरकार बानायगोन बे हिसाबै मोननैबो सरकाराव जोङो दिनै थानानै आरोबाव सरकार सालायसिगोन बिसिडिसि टिसिएलटिसि जोंनि आखायाव थाजोब्बाय बेवहाय दिनै बिपिएफनि बादै दस्रा पार्टिनि बाथ्रा रायजो राजाफ्रा खुनुदिन रावबो सिन्था खालामनाय नङा बिपिएफनि अनगायै सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा माबा गुबुन गुबुन दल जे दं बेफोर हान्जानि बाथ्रा खोथाखौ दिनैसिमहालागै जायफ्रा बेफोर हान्जाफ्राव दंमोन अब्लाबो बिथांमोनहा बे हान्जाफोरखौ बावजोबसिगोन गारजोबसिगोन आरो बिपिएफखौनो मोनसे आंगो गावबागाव बेनि रायजोफोरनि ओनसोलनि दल हिसाबै गनायथि लागोन आरो बे जोंनि इलेक्सननि दारैहाय मोनसे बिग एचिभमेन्ट होननानै आं साननानै लायो दा बेखायनो जोङो नैबे इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जेसेबां गोजोननाय दं बिरोधि दलखौ जोङो दिनैहाय साफा हाद्रि खालामजोबनो हानायाव जोंहा गोजोननाय दं एलेखानि आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफनि सिङाव लाबोनो हाजोबनायनि जे मोनसे राजखान्थियारि थासारि फैबाय आरो बे थासारिखौ जों फैबाय थानाय दिनावहाय बिपिएफनि जोंनि सक्ति बृद्धिनि थाखाय जों आरोबाव खामानि मावलांसिगोन मन्त्रि सभायाव बिपिएफनिफ्राय साबसे मन्त्रि मोनगोन मन्त्रि मोना बेखौ बेसेबां मोनो मोनाखौ आं दा बेवहाय आंनि खुगाजों बुंजानाय बाथ्रा नङा गोजौआव रायलायनाया जागासिनो दङ आरो जे साबसे मोनो जायखिजाया जोङो बिपिएफ हान्जानिफ्राय जे दाबिदों गासैखौबो मोनजोबाबाबो खिन्थु बिपिएफ हान्जानिफ्राय मन्त्रि सभायाव जोंहा बेयाव माने जोंनिनो गोदानै दा आथिखालाव देरहालांनाय एमएलएफोरनिफ्राय जोङो सायख'नानै मन्त्रि सभायाव जों मन्त्रि खालामनायनि हाबाफारिखौ जयै सावरायलायनानै लागोन खिन्थु मोनसे खोथाया रोखा
जे आंनिफ्राय आं कुनुदिन बिदि आंखौ मन्थ्रि खालामनांगौ आं मन्थ्रि जागोन बे दाबि दावाया आंनिफ्राय कुनुदिन थानाय नङा आं बिपिएफनि सासे साधारन कर्मि साधारन मावथि हिसाबै रायजोफोरनि गेजेराव थानानै खामानि मावबोनाय सासे आङो बिपिएफनि कर्मिसो आरो आंनि थाखाय कुनु खामानिया गिदिरबो नङा कुनु खामानिया फिसाबो नङा गासैबो खामानियानो समान गासैबो खामानिनि गोहो बोलो गासैबो खामानिनि मर्यादा बेसेन एबा मुल्यआ एखे जायखि जेरावखि थाया जोङो गावबागावनि बिबानखौ रुजुननानै दलनि थाखाय खामानि मावनांगौ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा समाजनि बिटिसिनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो थांनाय 10 बोसोराव आं बेखौनो मावबोबाय थादों इयुनावबो आं मावबोबाय थागोन आं जेखि बिबानाव थाया जेखि दायित्वआव थाया बेनो आंनि थाखाय उपयुक्त रायजो राजाफोरखौ सिबिनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै आं खामानि मावलांगोन बेवहाय आंखौ मन्थ्रि खालामनांगौ मन्थ्रि खालामनाङा बे बाथ्राया आंनि इस्यु नङा आंना इस्युआ